हेल' लोगोफोर, खुलुमबाय नोंथांमोनखौ फिन खेबसे आंनि गोदान मोनसे भिडिअ फिन खेबसे आरोबाव बरायना लाग्रोबाय लोगोफोर। आङो दायो दंफैयो जोंहानि आइमोनहानाव। ओमफ्राय आङो नोंथांमोननो बेखौनो शेयार खालामनो सानबाय लोगोफोर, नायलांबाय थाबानो जाबाय। ना बारजोब्बाय दा? बिदिया दा। मैगं लायनोसै दा? सबाय बिमा लकेल। स्कुलनिफ्राय थांनो रोंखा आनैया? ओमफ्राय बेखौ माखासेखौ रानना हरनायखाय एसे बोथिसे बोथिसे होननानै दोनबाय बेखौहाय। जि गोलाव गोलावहाय ने, थाइथामानो थोखागोन। फिसाजोबसो नामा बेलाय? दासो देरहां देरहां दं। थाइनै ना थाइनैल' दं आंनिया। खुमब्रायाबो थाइबाय हनै। दोननायसै दा भाजा एवना होनो बे हासारखौनो दावदै लायदों होबाय। आदा मिस्ट्रि दं। मा? बे जेसिबि मालिकनो। ए ड्राइभारनो संना हरनो दा नोंमाय खिथाहरदोंनो। जागासेनो बेखौबो। फाथो गोखायाबो। फानलुआ रोदोमफिनबाय दा नै। दाखालि आदथा फानना हरदों आङो खानानै। फानलु बोदोन। गाहायाव रज'गासिनो देनां गायसाना होबावसै। सिब्र'आ थांफिनाखै। फानलु थफायानो जोलै गोमाबाय जोंना। औ। जायो। जोंबो एसे सोलानो मोनो खोमा। हनै गिदिर जानाय। बैयाव थांनाय हनै थाइनैल'खा। आङो बै थाइनैखौखा। टाइम जासिगोनथ' आरो थांनांसिगोन। बै बाथाबारि लागोनो एसे हरफाबाय दहाय बे स्कुलाव थांनायाव। ओरै इसिनाव बोथिसे हरबाय। मुलिया जेबो मुलि गैया। नङा बेयाव हासारखा हायानो। खेबसेबो मुलि होआखै दाबो। नायनोखौ ओरैनो लाबोदोंसै। गावनो है सिगां बेखौ फानग्रो। थाजा थाजा। एसे मोनलांबाय, एसे मोनलांबाय। फाथो गोखा नै, फाथो गोखाबो मोनबावबायसो। बावआखैनो आङो।